बिमाजों लोगो जाब्ला हिन्जावा बुङो बिमानि गलाम, हिन्जावजों लोगो जाब्ला बिमाया बुङो हिन्जावनि गलाम। हेलौ रायजोफोर, दिनै ससे भिडिअजों लोगो मोनफिनबावलायबाय। दाख्लैदि आङो मोनसे पार्ट 2 गावलायनायनि भिडिअ लाबोदोंमोन मोनथामफोरनि, नाथाय बेफोरबायदि लकेसनखौ दिन्थिब्लाबो माथो रायजानायसो मोनो कमेन्टफ्रावहाय। बेनिखायनो एसे बोरैबा मोनदों गोसोआवहाय। सोरबाया बुङो दा खोन्था, सोरबाया बुङो खोन्था, सोरनिखौ खोनासंजेननाय। दा आं गोसो जानानैहाय खोन्थादोंमोन। माने बियो मोनसे गोथां जाबोनाय जारिमिन नालाय, मोनथामफोरनि जारिमिन। बेखौ गोसोखांनानै आंनो खोन्थादोंमोन आरो आं रावनिबोथ' मुं लायाखै। दा बेखौ नोजोर बोनानै सोरबाया बुंदों दा खोन्थानो नाङा, ओरैबायदि खोथा बुंदों आरो। बेनिखायनो लाबोला नामाबो सानदों। ओमफ्राय आइलेण्ड ओनसोलावहाय गावलायनायनि सप्तासे उनावहाय अपारेशन समावहाय नैबे ओनसोलाबो बिराद इम्परटेन्ट काहिनी दङ बे ओनसोलावहाय। नोंथांमोननो आङो दिनैहाय खोन्थाथ'ला, बिदि कमेन्ट फैनायखाय एसे उसुबिदा मोनदों। दा बेबो सिगां एकदमबारे खासिबारि रौ रौ दैलामबारि नैबे दै बोहैग्रा गोजामोन। नै बियो दैमामोन, बियो दै बोहैग्रा। ओमफ्राय हौरैजों खंसे दङमोन बे समावहाय। ओमफ्राय बियो गासैबो खासिबारि रौ रौ, मानसि नुलायै खासिबारि, दंफांबारि बेबायदि दंमोन आरोखि। ओमफ्राय बेयावनो मोनसे आरो जाथाय जानाय काहिनी दंबावो आरो। दा बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाथ'ले। बेजों लोगोसे आङो नोंथांमोननो न'खरनि दावराव दावसिखौ लानानैहाय ससे डायलग होनो सानदों। जायोना जाया खोनासंसाबदो। ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला शेयार खालामदो, लाइक खालामदो, चेनेलाव गोदानै हाबदोंब्ला साबस्क्राइब खालामदो। अब्ला आङो सुरु खालामि ससे एसे गोसोखांनांगोन डायलगखौ। गोसोआवहाय एसे माने सक्ति फैहोग्रोनांगोन। ओमफ्राय गुगल्सखौ आङो हमना लाग्रोनांगोन। ओरै एकदमबारे राग जोंनाय स्टाइल। है अहानाय मोनबाय आङो बे न'खरनि दावराव दावसिखौ लानानै। बिमाजों लोगो जाब्ला हिन्जावा बुङो बिमानि गलाम, हिन्जावजों लोगो जाब्ला बिमाया बुङो हिन्जावनि गलाम। सोरनि खोथाखौ लानानै आं सोलिनानै जानो? नाथाय सानैखौबोदि आंनो गोनांथि, बिमायाबोदि आंखौ जोनोम होदों, बेखौ मानो बुजिया? आरो हिन्जावाबोथ' आंनि थैस' थांस'नि जिउनि आंगो लोगो। आरो बे बिमाफ्रा फिसाजोआ गोरोन्थि मावोब्ला मानो निमाहा होनो हायो? आरो बिहामजोआ गोरोन्थि मावोब्ला मानो निमाहा होनो हाया? आरो जुदि बिखुनजोआ गोरोन्थि मावबाय, बिहामजोआ न'खर सिफायलांनायनि लामासो लागोन। जादोंना जायाखै जाखोथाय? जायाखै बायदि मोनबाय आङो। बेनोमोन आरोखि ससे डायलग, एकदमबारे जायाखिसै बायदि मोनबाय आं। नोंथांमोना कमेन्ट खालामदो। बेनोसै, बेलासि समनि बयनिसिमबो गोजोननाय बावनानैहाय दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। बाय बाय।